Hi लोगोफोर Hello friends मा खालामदों आंहाथ' दा खामानियाव थांनानै फैदों मेंदों दसे जिरायदों आङो बे भिडिअआवनो होगोन आं बहाय थांदोंमोन मा खालामदोंमोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो स' वेलकाम टु बेक नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरफिननाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं नोंथांमोननि अननायाव आंबो मोजाङैनो दं अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लाइक खालामनानै हो कमेन्ट हरनो हागोन आङो रिप्लाइबो होफिनो दै इउटुबनिबाबो बेलेगा होबाबो आंहा होयो आं मिथिया स' नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो थौदो बिदिब्ला अलसिया ना मारै मोसानो मोनाखैना दाबो अलसिया जाथारदों नङा होमबा हिन्दी गान नालाय लोगोफोर ओंखायनो माबा फैयो नालाय कपिराइट फैयो नालाय गानखौनो होनो हायाखिसै आङो गाना जाहैबायमोन रामनिमोन आरो रामनि भजनमोन ओमफ्राय दा आङो कपिराइट फैजानो गिनानै अडिअखौनो होनो हायाखिसै ओंखायनो रायलायनो खोन्थाबाय नायलांदो आंनि करिय'ग्राफ खालामनाय बे लोगोफोर माबायदि नुदों एसे नायनानै खोन्थाहरलायबानो जाबाय माबायदि नुदों मोसानायखौहाय ना मा होनो लोगोफोर नोंसोरबो एसे बुंहरनांगोन ना होमबासोथ' मिन्थिगोन माबायदि नुदों माबायदि नुवाखै खोन्थायाब्लालाय मोरै मिन्थिगोनलाय दालाय ओंखायनो एसे नोंथांमोना खस्थ' खालामनानै एसे कमेन्टआव हरलायदो माबायदि नुदों होननानै ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय नैबे बिसोरो सोर मा गानजों रिल्स बानायगासिनो दंथाय बै आगै मनिसायाबो बानायदों ओमफ्राय बै सासे आगैयाबो बानायदों बयबो माने रिल्स बानायगासिनो आरो साइजआव बिसोर खोन्थाजोब्बाय खोमाना बिसोर खोन्थाजोब्बाय आंखौ साइजआव ना फुंखा नोंसोर आंखौ खोन्थाजोब्बाय ना बयनोबो जाया लोङा होननानै बे होनबावबाय आंखौ लोङा बे होननानै अच्छा अच्छा आं गुदुं सिङाव एम्फुदेरनानै दंमोन दिनैसो आयौ जुग जुग जाबायमोन लोगो मोननाया आङो गुदुं सिङाव एम्फुदेरनानै थादोंमोन जेब्लानिफ्राय माने ग्रेजुवेसन कमप्लिट जादों बे दिननिफ्रायनो जों लोगो मोनलायखायाखै ओरैनो एग्जाम लास्ट दिननिफ्राय होमबाथ' 2 बोसोरानो जानोसै माथो 2 बोसोर जानोसैमोन जोङो दिनै लोगो मोनलायबाय ओमफ्राय बेबो ओरैबायदि आसानक माने जेबो मिन्थिया प्लेनिंआनो गैखायाना कनफिउससो जोङो हा नंगौ नङा आन्दायदों शक जाखादों डाइरेक्ट लोगो मोनदों आं दर खेवनानै हाबफैबाय बिनि उनाव बे दर खेवनानै हाबफैबाय जा एक्साइटेड गाबोन मैयासो फन रायलायदोंमोन नङाबा जोङो ना मैयासो फन रायलायदों ओमफ्राय बै माखासेया जि मोसागासिनो दं ओरै मालाय रिल्स बानायदों बिसिना मालाय हनै आयै ओमफ्राय जोंहा ब्लगनिसो दाहोन ना मा जाखो बेलाय मेका थांसै आंबो थांगोन ना र' जोबथ'लायबाय लोगोफोर दिनैना बेयावनो थांसिगोन आङो रुमावहाय ओंखाम ओंख्रि संनानै जाहैबावनांगौ बाबायसो हारसिं मानसि संग्रा गैया मा खालामगोन दालाय होबाय आरो दंखायो नालाय चेनेला ओमफ्राय मा खालामनांगोन माने ओरैनो मानो दोनो बिदि साननानै रुको जरा सबर करो सबर के फल मीठा होता है होता है मीठा होता है यानी ओंखाम ओंख्रि संबावनांगौ बिराद बायो लोगोफोर बिराद मेङो दुगैबावनांगौ संबावनांगौ गोदोना गोदोनि साजोबो मा खालामनो लोगोफोर मा जिबन जाखो बियो